धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बेनिनो दिनै सेमि-फाइनाल गेमआ जाना थाङो। बे गेलेनाया एस.एस.सि. एबसु दुलाराय बर' फरायसा सिला फोथार दख'राया जिथुनाखि दिनै सेमि-फाइनाल सौफैबाय दिनैसिम जोङो खेला होनाया बे बेलायाव मा बुंगोन? दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन फोसावनाय लेखा बड'फन मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशनखौ लानानै जि जोंहा मोनफ्रोमबो दिगाव दावगालांनायनि हाबाफारि थिग बेबायदिनो सिला फोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 9 आगस्टनिफ्राय जोंनि सिला फोथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिनि लाइमोनफोरनि जोङो मोनसे जोलुर बादायलायनाय जों होदोंमोन। बिदिनो दिनै फैयै फैयै जोंहा दिनै सेमि-फाइनाल दंमोन। सेमि-फाइनालाव सिला फोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे हानजाजों लोगोसे सिलाबालि गामिनि हानजाजों दंमोन। बेयाव दिनै 3 आरो 2 सिलाबालि गामिया 3 गल आरो सिला फोथार दख'रा एबसुआ 2 गोलाव दिनै जेनबाय। बिदिनो जोंहा गाबोन फाइनाल दङ। बे फाइनाला जोंहा आलुपारा लोगोसे सिलाबालि गामिनि गेजेराव जागोन। जों सिला फोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियारि नोजोरा मोनसेल', बेनो जाहैबाय मा जोंनि ओनसोलाव जोंनि जे रोंगौथि गोनां गथ'फोर दङ जों बिथांमोनखौ मोनसे जायगायाव लाबोनानै जों बिथांमोननि स्किलखौ जों डेभेलप खालामनो जों मोनसे हाबाफारि लादों। जाय हाबाफारिनि गेजेरजों जों आसा खालामदों जोंनि दख'रानि सिंनि गोबांखिनि लाइमोनफोरा बेबायदि खेला दुला गेलेनायजों लोगोसे गावनि जिउनि माखासे राहा लामा बा थांखिखौबो बिथांमोना मोनगोन होननानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिथांमोना माबायदि डिसिप्लिनै खेलायनाय जादों खेलखौ? जोङो स्पेसियेलि सिला फोथार दख'रानि सिङाव थानाय बर' गामिफोरखौल' जों लानानै गेलेहोदों। बेयाव जोङो फिफा आरो अल इन्डिया फुटबल फेडारेसननि माखासे रुलखौ लानानै जों गेलेहोदों। जों गिबियावनो बेयाव नकआउट जों खालामदोंमोन। जोङो डाइरेक्ट नकआउट लानानै फैयै फैयै जोबफैबाय। जों स्पेसियेलि खेलाया मोजां जाथों होननानै आसाम फुटबल एस'सियेसननि जोङो लाइसेन्स गोनां जों रिफ्रेमेन्टखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोना जोंखौ गोबां बिबांनि बिथांमोना जोंखौ मदद होदों आरो बेजों लोगोसेनो सिला फोथारनि दख'रानि सिङाव थानाय साफ्रोमबो जोंनि सिला फोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादफोरखौ मोजां मोनग्रा जोंनि डाटाफोरखौ अनसुंथाइ होग्राफोरखौ जोङो साबायखर बावगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै जों सेमि-फाइनालखौ जुदि सफैदोंब्ला बिथांमोननि अननायावसो जों सफैदों। गाबोननि जोंहा जोबथा हाबाफारिया जुदि जायोब्ला बिथांमोननि अननायावसो। बिथांमोनखौ जों मख'नांगोन बिथांमोना ओरैबायसा साफ्रोमबो दिगाव जोंखौ सहाय खालामो। बिथांमोननि जे सहाय खालामनायाव हयथ' जोंल' नङा फैबाय थानाय जोंनि लाइमोनफोराबो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै गोजोननाय मोनगोन। गाबोननि गेलेनायाव रायजो राजाखौ दख'रानि रायजो राजाखौ मा खावलायहरो? जों खावलायगोन जिहेतु खेला गोबांखिनि मोजां जादों। हयथ' जोंहा बे अखाया गैयामोनब्ला जोंहा खेला मोजां जानायब्ला आरो खेला साबसिन जागौमोन। जोङो 2021 मायथाइयाव जि खेला होदोंमोन दिनै फैयै 2023 खेला जोंहा गोबांखिनि इमप्रुभ जादों। मोनफ्रोमबो गामिनि गेलेगिरिफोरा जोंहा मोनसे आसा खालामना दङ जि सिला फोथार दख'राया आनसलिक लेभेलाव मोनसे गेम गेलेहैयो। बेबायदि मोनसे आसाखौ लानानै जोंनि गामिनि गथ'फोरा जोंहा ओंखारबोदों। थांनाय बोसोराव हयथ' जोंहा खममोन देग्लाय खिन्थु 12 घर बा 12 घर 13 घर थानाय गामिनिफ्रायबो